हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों नोंथांमोननि थाखाय मोनब्रै पिडिएफ फाइलनि मोनसे भिडिअ लाबोनाय जादों बे मोनब्रै पिडिएफ फाइल नोट्सआ मा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बेवहाय बड' नोट्स बेयाव दङ नोंथांमोना फार्स्टआवनो नुनो मोननाय जादों बर' डिमासा गार' कक बर' आरो टिवा रावफोरा मोनसे गुदिनिफ्रायनो फैनाय होननानै नों सानो नामा आरो बेखौ नों सानोबा नोंथाङा माबोरै फोरमान होगोन दा बिनि सायाव मोनसे सोंनाय अदेबानि थोंजोङै बेखौनो बुंनाय जादों बेयावहाय मा बर' रावनि बिनानाव रावफोरा जे जोंना बर' गार' राभा टिवा कक बर' बेफोरो दा बेफोरखौ जोङो माब्रैहाय नंगौ होननानै जों फोरमान खालामनो दा बे माने बबे बिथिङाव जों गोरोबनाय मोनो दासिमबो बबे बिथिङाव गोरोबनाय दङ रावखान्थिनि सोदोब बाख्रि मा होनो थाइजा थाइलालि मुंराय गारां हांखो खरा हांखो मायाव गोरोबनाय दङ बेखौ नोंथांमोना फोरमानजों लोगोसे दिन्थि होनाय दङ बे मोनसे सोंनाय आरो बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बेवहाय मोनसेया जाहैबाय मा नैबे मोनसेयाव दङ नोंथांमोना नुदों बर' आरो टिवा रावनि गेजेराव गोरोबलायनायनि बागै गुवारै बेखेवनानै दिन्थिनाय दा बेबो रावखान्थिनि बिथिङाव मा बर' आरो टिवा रावा गोरोबलायनाय दङ बेखौ नोंथांमोना बेयाव नुगोन जेरै बेवहाय दङ मा होनदों सानरायनि बिथिङाव आथोननि बिथिङाव बा गुबुन माने रावखान्थिनि बाहागोफोरनि बिथिङाव मा गोरोबनाय दङ बेखौ बेखेवनानै होनाय बेजों लोगोसे मोनसेया मा जाहैबावगोन नोंथांमोना नुदों बेवहाय बर' आरो राभा रावनि गेजेराव गोरोबलायनायखौ बेखेवनानै हो दा बे रावखान्थिनि बिथिङाव बेबो गोरोबलायनाय रिंसार खान्थि गारां रिंसार खान्थि खौरां रिंसार खान्थि बेनिफ्राय सोदोबनि बेनिफ्राय मा सानराय थाइजा थाइलालि बेफोरो मुंमा बेफोराव बाहागोआव गोरोबलायनाय बेखौ नुनो मोननाय जागोन बेनि सायावबो बेखेवना होनाय आरो लास्ट वानआ जाहैबाय मा नोंथांमोना नुदों नैबेवहाय बर' आरो कक बर' रावनि गेजेराव बर' आरो कक बर' रावनि गेजेरावहाय मा गोरोबलायनाय दङ बेखौ नट्स टाइपनि बेखेवनानै लिरनाय जादों नैबेनिफ्राय सोंनाया नैबे गाहायनिफ्राय बर' आरो कक बर' रावनि गेजेराव गोरोबलायनायनि बागै लिर होननाय जादों बेबो रावखान्थिनि बिथिङाव गोरोबलायनाय दा बे मोनब्रै नट्सनि लिंकआ डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना बेजों थांनानै डाउनलड खालामनानै नाय नङाबा अपेन खालामनानै लिरख' बेनिफ्राय गुबुन बेबायदिनो सिगाङावनो आपल'ड खालामखांनायखौ नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नाय बड' मेजर नट्सआव आरो बेनिफ्राय ग्रामार नांगौबा ग्रामार एसे नांगौबा एसेनि प्लेलिस्ट गुबुन थाखोनि भिडिअ नोंथांमोना नांगौबा नाय टेटनि थाखाय आनजाद होगोन दङब्ला नोंथांमोना टेटनि नुनो मोननाय जागोन बेवहाय सिगांनि गासिबो सिलेबास बेस थख' बहननाय टेटनि नट्स बे प्लेलिस्टआव हाबनानै नाय डिसक्रिपसनाव लिंक दं नङाबा चेनेलाव थांनानै प्लेलिस्टखौ चेक खालामबानो जाबाय आरो दा बेखिनि गुबुन मोनबाय थाबावगोन एसेनोसै गोजोन्थों।